एस'सियेट लेंगुवेज जाय बिटिआरनि सुक्तिजों फैनाय बेखौ बाहायथि गनायथि होनो थाखाय जोंनो होदों। आं बेखौ जोबोद बरायदों आरो गोजोनदों आरो बेखौ जों बयबो बाहायनांगौ। आं सानो थार बिथिङाव जाय जोङो सुक्ति खालामनानै एस'सियेट बड' लेंगुवेजखौ मोनदों बेखौ जों जाफुंनो हागोन। नङाबा बेखौ बाहायाब्ला बे ओरैनो थाना थागोन। बेखायनो बयखौबो बाहायनो थाखाय आं खावलायगोन। बर' जाथिया जाय एस'सियेट राव मोनदों बर' रावखौ बेखौ बुंनांगोन फंसे खोथायावनो जोंनि जाथिनि थाखाय बे जोबोद मोनसे गोजौ खोथा। खाफाल गोनां होनांगोन बर' जाथिखौ। मानोना रावानो गुबै राव नङाब्ला जों गावनि जाय सिनायथि बेखौ जोङो होनो हाया। दा बे बर' साहित्य सभानिबो सिगांनिफ्रायनो बिदि दंबाय थायोमोन गोलाव समनिफ्राय जे बर' रावखौ जों एस'सियेट लेंगुवेज महरै बाहायनो मोननांगौ होननानै। आं दहायनो फंसे खोथा बुंदों खोमा जे जाथि मोनसे जौगानो थाखाय फंथाम खोथा नांगौ। बे मोनसेया जाबाय बिमा हादोर, बिमा राव आरो बिमा सासे खोब गोदोर पण्डित हिन्दी थुनलाइनि महाबीर प्रसाद द्विवेदी बिथाङा फंसे खोथा बुंलांदोंमोन। एक माता जन्म देती है, मातृभूमि चलने फिरने और कूदने का जगह देती है, फिर एक मातृभाषा अपने मनों को विचारों एक दूसरे के सामने प्रकट करके मनुष्य जीवन को सुखमय बनती है। दा बिथांनि बुंनायनि ओंथिया ओरैबायदिमोन बिमा सासेया जोंखौ जोनोम होयो, बिमा हादोरा थानो होयो आरो बिमा रावा मानसिनि गोसोनि खोथाखौ मालायनो बुंनानै मानसिनि जिउखौनो सुखमय खालामो, गोजोन खालामो। दा बेखायनो जों दिनै नुदों जोंनि बर' जाथियाव जों नांथाब नाजानायनि गेजेरजों जों मोनसे हादोर मोननो थाखाय मोनाखैब्लाबो थेलेब माबा मोनसे जों मोनबाय बिटिआर सुक्तिनि गेजेरजों। बेनिफ्राय जों बिमा रावखौ दिनै बाहायनो जों खाबु मोनबाय, इउनिभारसिटि सहैबाय, पिएइचडि सिन्थाय खालामलायबाय। दा बे बेलायाव एस'सियेट लेंगुवेज जाय बिटिआरनि सुक्तिजों फैनाय बेखौ बाहायथि गनायथि होनो थाखाय जोंनो होदों। आं बेखौ जोबोद बरायदों आरो गोजोनदों आरो बेखौ जों बयबो बाहायनांगौ। नाथाय फंसे खोथा बेयाव जायो। दा आन्दलनकारिफोरा बा दुलाराय बर' हारिया नांथाब नाजानानै बेखौ जों लाबोदों। मोनसे रावखौ जों गनायथि मोननानै जों बेखौ बाहायनो मोननांगौ होनना बुंदों। दा खोथा बाहायगोन सोरो? दा बेनि बेलायावनो फंसे खोथा जागोन मोनसे जों जाथिनि मानसिफोरा सांग्रां जानांगोन। माने जों बेखौ बयबो बाहायनांगोन। दिनै जों नुदों अफिस आदालताव थांबा जोंहा गांसे एप्लिकेसन लिरबा जों इंराजियाव थोंजों लिरो। जों इंराजिखौ गारनो हाया जादों। नंगौ इंराजिखौ नांगौ, इन्टारनेसनेल लेंगुवेज जायो बेखौ जोंनो नांगौ। नाथाय खोथा जाहैबाय मा जों जोंनि सिनायथिखौ होनो थाखाय जेरैबायदि जों मोनसे हादोर मोनबाय दिनै हादोर पुर्नांग मोनसे स्टेट नङाबा मोनसे जों मोनसे ओनसोल बिटिआर जायखौ बड'लेण्ड टेरिटरि रिजन बुङो बेखौ जों मोनबाय। इमप्लिमेन्टेसन माखासे खोथा बेयाव फैबाय आरो दा बे रावखौबो जों बाहायनो मोनबाय। बे रावखौ बाहायनायाव जों बर' जाथियाबो बेखौ बाहायनांगोन। दा बर' जाथिया जुदि बेखौ बाहायनांगौबा आरो फंसे खोथा फैगोन जे जोंहा जाय बिमा रावनि मोनसे मिडियाम दङ बर' मिडियाम, बे बर' मिडियामाव आं बयखौबो खावलायदों, जाथिनि बयखौबो खावलायदों जोङो बर' बिजोङाव फरायनांगोन। बर' बिजोंखौ जोङो फरायनानैनो जोंनि गथ'फोरखौ जों सोलोंथाइ होनांगोन आरो बे जाय जोंनि बर' राव बे बर' रावखौ जोङो अफिस आदाলত जों जेरावबो बाहायनांगोन। ओरैनो अफिसफोराव गंसे गंनै साइन बर्डआव बर' राव लिरनाय थाब्लाल' दिनैयो जोङो एस'सियेट लेंगुवेज मोनदों होननानै बर' रावखौ जों गनायथि मोनदों होननानै जों बाहायालासिनो थाब्ला बे जोंनि जौगानाय जेबो नजिर जानाय नङा। दा बेखौ जों गोख्रों खालामनो थाखाय जों बयबो बाहायनांगोन। अफिस आदालताव एप्लिकेसनफोरानो जा बा गुबुन खामानिफोरानो जा बे जोंनि जाय बिटिआर हालाम बिटिआर ओनसोल बेयाव जों बयबो बाहायनांगोन। आरो बेखौ बाहायब्लाथ' आं सानो थार बिथिङाव जाय जोङो सुक्ति खालामनानै एस'सियेट बड' लेंगुवेजखौ मोनदों बेखौ जों जाफुंनो हागोन। नङाबा बेखौ बाहायाब्ला बे ओरैनो थाना थागोन। बेखायनो बयखौबो बाहायनो थाखाय आं खावलायगोन। आरो आं गोजोननाय मोन्दों, मोजां मोन्दों बेखौ जोङो गाव बाहायनो मोनसिगोन। बेखौ जों लुबैबाय थाखादोंमोन। बेनि थाखाय आङो सरकारखौबो आङो साबायखर होदों जाय जोंहा सोमावसारना जों लाबोनो हादों बिथांमोनखौ आं साबायखर होदों। आरो आं गावबो सासे बर' फिसा जानानै बे रावखौ मोननो हानायखाय जोबोद गोजोनदों। सार दा बिमा बिफा गार्जेन्सफोरखौ माबाफोर खावलायगोन नामा सार? आं बेखौ सिगांनिफ्राय खावलायबाय थादों, दिनै नङा दिनैनिफ्राय बोसोरब्रै बोसोरबा सिगां जाय जोंहा बर' साहित्य सभानि बर' बिजों सानदोंमोन आं बेयाव बुंदोंमोन
जे जोङो बर' रावखौ बर' मिडियामनि स्कुलफोराव जों मोजोमसे मानसियाल' गामि गफायाव थानाय जायफोरा थाखा फैसानि सुबिदा गैया जायफोरा टाउन सहराव फैना फरायनाय बिथांमोनखौल' फरायहोनो नारसिंबाय थाब्ला जाया जों गावबो फरायनांगोन गावनि गथ'फोरखौ जों फोरोंनांगोन जों माखासे आं हेलानो बुंदोंमोन जों माखासे नुनो मोनदों माखासे जोंनि गोरों गोराफोरा थोंजोंनो इंराजि मिडियामाव जों हगारहरदों गथ'फोरखौ टाउन सहराव जों गोबां नुदों टाउन सहरनि खोथाया गोजाननि खोथा जाबाय दिनै गाबोन ओरैबायदि जाहैबाय जे इंराजि मिडियामखौ मानसिफोरा फसन्द जानायखायनो गामि गफाफोरावबो गामिनि खना खनलाफोराव इंराजि बिजोंनि फरायसालिफोरा गायसनजाबाय आरो बेबायदिनो बर' मिडियामा थालांबाय थाबाय बेखायनो आं खावलायगोन जे दुलाराय बर' आइ आफाफोरा जों गोरों गोराफोरा बयबो बर' मिडियामाव फोरोंनांगौ बे बेलायाव नाथाय आं गावनि फिसाफोरखौ आं बर' बिजोङावनो फोरोंहोदों आं बेखौ दिनैसिम बुंनो हायो आं बर' बिजोङावनो साख्रि मावनानैबो आजिरा लाबाय बेखायनो आं खर' गंलायनानै आइ आफाखौ बर' हारिनि आइ आफाखौ गारजेनखौ आरो जोंनि गोरों गोराफोरखौ बयखौबो खावलायगोन बिथांमोना बर' बिजोङाव गावनि फिसाफोरखौ फरायहोनो थाखाय हगारनांगौ राव आरो हारिमु बे मोनसे रोखोम जानाय खौसे मोनसे बिजों बे गारनो हायै मोनसे सोमोन्दो गोनां राव आरो हारिमुवा दा बे बेलायाव जों फंसे खोथा बुंनांगोन गावनि हारिनि थामोन्नाखौ रैखा खालामनो थाखाय जोङो रावखौ लाबोदों जों बर' राव फरायदों आरो सोलोंथाइ मोनदों दा बेनि बेलायाव दिनै जों नुनो मोनबाय जे एसेबां मोनसे जौगाखांनाय सम फैनायावबो जों खनले खनले मालाबा खावलायदों नुबोदों जे जोंनि जाय गोरों गोराफोरा बिथांमोना गावनि रावखौ जों नेवसिदों गावनि रावखौ माने स्कुल कलेजाव फिसाफोरखौथ' फोरोंनायखौ बिदि बिसोनखौ खम नुदों बे मोनसे खोथा आरो गुबुन मोनसे होनबाय जे थासारिया बर' हारिनि थासारिया समाजारि थासारिया लासै लासै ओरैबायदि गुस्लायबोदों बेबायदि गुस्लायनाया जुदि गोजौ थाखोआव थाङोब्ला बर'नि जाय राव हारिमु जाय राव हारिमुनि थासारि बे थानाय नङा दा गोरलैयै जों बुंनांगोन दिनै गाबोन जोंनि फिसाफोरा बिमा बिफाफोरखौ आइ आफा होनालासिनो गुबुन सोदोब बाहायो मम होनो डेड होनो बेफोरखौ नुनो मोनबाय आरो गुबुन मोनसे जों नुनो मोनबाय मोनसे ओरैबायदि कमन सोदोब मोनसे होयो जाय कमन सोदोबखौ जों माखासे मानसिया हयथ' जों हजम खालामनो हाया बेफोरनो जाबाय मा गोदो जों नुनो मोनोमोन जोंनि गामिनि थासारि नुनो मोनदोंमोन गावनि बिफानि समब्रा समब्रि बैसोब्ला बेखौ जोङो मा बुंगोन हयथ' बिमाय लिंगोन नङाबा बिफानि बैसोनि गेदेरबा बिमायं लिरगोन आरो बेबायदिनो जुदि सोमोन्दो लाना सोरखौबा बिदा लिरगोन सोरखौबा फंबाय लिरगोन बिबौ लिंगोन बिमानि लिंगोन बेबायदि मोनसे थासारि जोंहा बर' समाजाव दंमोन नाथाय दिनै जों नुनो मोनदों बे थासारिफोरा मा जाबाय बे थासारिफोरा मोनसेल' सोदोबाव कनभार्ट जालांबाय बास्लायबाय बे जाबाय जेबो बैसो मानिलाया जेबो सोमोन्दो गैया आंकोल आन्टि सोदोबफोरा फैजोबबाय आरो बे मोनसे बर' जाथिनि थाखाय मोनसे बर' हारिमुनि मोनसे जौगाखांनाय मोनसे नजिर जानो हाया मोनसे एगजाम्पोल जानाय आं सानो बेखायनो आं खावलायगोन आइ आफाफोरखौ जों बर' बिजोंखौथ' बयबो फरायहोगोन आं खनले खनले बुंदों फरायहोनायाबो उचित आरो बिनिफ्राय न'फोराव जाय थासारि जोंनि बे न'फोराव थासारिफोराबो मोनसे बर'नि हारिमु फैनांगौ बेखौबो खालि जानाय लोंनायखौल' जों बर'नि हारिमुखौ रैखा खालामदों बेखौ बुंबाथ' जानाय नङा बिनि लोगोसे जाय जोङो बिमाखौ आइ आफा बुंनाय मोजाङै सोमोन्दो लानाय आयं बुंनाय आनै होननाय बे सोदोबफोरखौ जों आरोबाव लाबोनो नाजानांगोन दा बेखायनो जानाय लोंनायावल' बर'नि हारिमुखौ जों जादों लोंदों होनना बुंब्ला माखासे हारिमुखौ जुदि जों लानो हायाब्ला बेफोर थाहैनाय नङा बेखायनो बे खोथाफोरखौबो आं खालि जोंनि गारजेन आइ आफाखौल' खावलायाखै जोंहा जायफोर संगठन दङ जायफोरा गौथुमारि समाजखौ दैदेननाय बिथांमोनखौबो खावलायगोन जाय बिथांमोनाबो बेबायदि समाजनि जाय मोनसे गुबुंले थासारि फैदों बे गुबुंले थासारिखौ माबा मोनसे सोलाय सोल' खालामनो हायो नामा बेखौ नाजानांगौ आरो आं सानो जेब्लानोखि गावनि रावजों गावनि हारिमुजों गावनि समाज बेबस्थाजों मोनसे हारिनि न'खरा जौगालांगोन मोनसे हारिनि न'खरा आगान सुगोन बे न'खरनि मानसिखौ गामिनि मानसिया नुगोन आरो गुबुन मानसिया बे गामिनि नोजोरखौ बोगोन आरो बेबायदिनो जोंनि हारिमुवाबो गोख्रों जागोन जोंनि हारिमु आरो थामोनथाया गोख्रों जागोन आं बेखौ खावलायगोन